खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों सिल्किकाता फाट 1 नं गाम्बारिबिल गामिनि गेवलां गुवार गेलेग्रा फोथाराव। बैसागु दान गोदान बोथोर सौफैनायजों बिफां लाइफांनि बिलाइ रोदोमनायजों समायना बुहुमाव गोदान रंजानाय लाबोदों सुबुं माहारिनि रंजालि गोसोआव। लोगो लोगोनो बुहुमाव थानाय दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफ्राबो रंजाखांदों। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला परबतजरा मुखुमानि टिपकाइ बेन्दोंआव थानाय सिल्किकाता गामि फाट नं 1 गाम्बारि बिलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गामिनि जौगाखां क्लाब आरो रायजोआव जुथायै मेहेरगोनां बैसागु फोरबो फालिदों। जौगाखां क्लाबनि आफादगिरि मनज ब्रह्म आरो नेहाथारि मथिनाथ ब्रह्ममोननि दैदेननायाव बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गामिनि गावबुरानि हेफाजाबजों खौसेयै गासै रायजो राजाफोरजों लोगोसे गथ' गथाय बेराय बेन्थ' जथायै मिनि खुसि खौसेयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बोसोर गोदानखौ बरायदों आरो हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव लांगोना बेखेवनाय आरो उन्दैफोरा गिदिरफोरखौ बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो गिदिरफोरा उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। लोगोसे सानजौफु समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेलबो लानाय जायो। लोगोसे बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो टिपकाइ दख'ना गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रताप कुमार ब्रह्मजों लोगोसे नेहाथारि आन्दलन ब्रह्म आरो टिपकाइ दख'ना बर' समाज आफादनि आफादगिरि बिथांमोनहाबो बाहागो लायो। लोगोसे रायजो राजाफ्राबो बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैयो। गेजेरजों जोंनि बे गाम्बारिबिल गामियाव बिथांमोना गोबां बोसोरनिफ्राय रायजो जाबोनानै दिनै खुङै खुंनानै बाथि खेब बैसागु फोरबो हाबाफारि खुंदों। बाव आफा गुरुदेब कालिचरणखौ दहाय होनानै बिथांमोनहा जोंनि ब्रह्म धर्मनि निति रिथिजों लोब्बा लानानै दिनै थेलेबलेब बे 29 गहरजोंब्लाबो बिथांमोनहा गावनो एसे अनसुंथाइ होलायनानै हारिनि हारिमुखौ गोजौआव दैखांहरनो होननानै बिथांमोनहा गावसिनि सेस्था आरो आदब खायदाजों नाजानानै दिनैसिम बे पर्यायाव फैबाय। आगामि बायदि जोंनि बे बर' हारिया इसेबां अबहेलायाव गैले आंनि नुनाय आरो आं मोनदांनायाव दिनै जोङो जेथिया लाखिनिफ्राय गुरुदेब आफा कालिचरणखौ गोसोखांनानै बा बड'फा मिसनखौ लानानै दिनै जोङो जे थांखियाव फैदों बे थांखि मथे जोंनि बे फाहार ओनसोलनि बा टिपकाइ ओनसोलनि खना खनला सिङाव थानाय रायजो राजाफ्राबो आगुनि बायदि इसेबां लेथ्रायाव गैला। दिनै जोङो सोलायनानै बिराद मोजां थासारियाव फैनाय बायदि आं मोनबाय। दा बेबायदियैनो जोङो हारिनि हारिमुखौ दैखोलांनोब्ला जोङो खौसेथि जानांगोन बा बड'फा मिसननि थांखिखौ लांनानै बा आफा गुरुदेब कालिचरणनि बोसोनखौ लानानै जोङो बेबायदिनो राम सोलिलांनो हाथों। बर' हारिया गोजौआव थांथों, फरायनाय बुद्धि बिद्या जाहाथे दावखोलांथों बेखौ बुंनानैनो आङो बे दिनैनि गाम्बारि बिलनि बिहु प्रग्राम आफा गुरुदेब कालिचरणनि बानि बायदियै जोङो सोलिलांनो नाजादों। दा बिथांमोनखौ खावलायनानै आङो बेबायदिनो राम बिथांमोनहाबो गोजौसिम सहैयो आं बेखौनो खावलायनानै एसेखिनियाव दोनथ'बाय। मा आयदाफोर लानानै दिनैनि रंजालि बैसागु फालिदों गामियाव? बिथांमोनहा गोदान सोदान आयदाफारि हिसाबै जेबो लानाय जायाखै। जोङो बोसोन होलांनो नंखादोंमोन। बिथांमोनहा प्रग्रामजों लोब्बा लानानै जेनेबा बोसोरबाखौथ' बिदिजों बारलांबाय। दा देग्लायनि फैगोन बोसोरनिफ्राय 1432 मायथाइनिफ्राय जाहाथे प्रग्रामखौ लायोब्ला जों एसे आगोलाव जगाजग लालायनानै बा टिपकाइ बर' समाजजों टिपकाइ आन्सलिक एबसुजों बा टिपकाइ साहित्य सभाजों जगाजग लानानै जों बिथांमोनखौ बोसोन होलांनो नाजानाया बेनो। प्रग्रामखौ लानाय लोगो लोगो हरखाब बादायनाय, खन्थाइ आवरायनाय बा बिदिनो एसे खेला दुला लानाय बे प्रग्रामखौ लाफानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायलांनो सानखादों। दा दिनै नोंथांमोननि गेजेरजोंब्लाबो मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायबाय। बिथांमोना फैगोन बोसोराव
15 दिन बा 16 दिन आगोलनिफ्राय प्रिपेयार जानानै जोंजों जगाजग लायो आं बेखौनो खावलायबाय। नैबे थिफ्रायगुरि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय सिल्किखाता पार्ट 1 गाम्बारि बिल होननानै बुङो। बे गाम्बारि बिल गामिया थांनाय 5 बोसोर आगोलनिफ्रायनो गावसिनि जे खमथा बे खमथाखौ लानानै माने बर'नि जे मोनसे रंजालि फोरबो बे फोरबोखौहाय माने जोबोद खुब साबना हामनायै बिसोरो खुंबोबाय थादों। दा बिनि गेजेराव बिथांमोननि गामिया 29 घरल' आरो बांद्राय गोरों गोरा सुबुं बिथांमोननि गामियाव गैया। खारना जाहैबाय बिसोरो गोदान एसे बांद्राय गोबाव जायाखै। दा अब्लाबो बिथांमोनहा गावसिनि रोंगौथिखौ जेरैबायदि दिन्थिनो नाजादों जोङो प्राइमारि हिसाबै बाव फैनानै खुब माने गोजोननाय मोन्दों आरो जों नुदों जायखौ जों गोरोन्थि नुदों बेखौ आसि थुनानै जों खोन्थालांदों। बिथांमोनहा जोंनि बोसोनखौ लादों आरो बे बोसोन लानायजों गावसिनि रोंगौथिजों दिनै बिथांमोनहा माने नैबे अबस्थासिम सौफैनो हाबाय। आरो आं सानो बिथांमोनहा बेबायदि रायजो जानाय संसार जानायाव माने गाम्बारि बिल हिसाबै माने बिसिनि माबाया मोजां, बिसिनि निति नियमा मोजां, एसेबां माने गाज्रि थासारियाव बिथांमोनहा गैया। सोलोंथाइनि जौखोन्दोआवबो बिथांमोनहा दङ। जों गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो नोजोर होयो। दा जोंनि नोजोराव बिथांमोनहा मोजां। दिनै बैसागु फोरबोखौ 5 बोसोराव बिथांमोनहा गोबां डेभेलप जाबाय। बिनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां आयदा लादों, मोसानाय हाबाफारि लादों आरो जों बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' समाज आफादखौ आलासि लेंहरनानै जों आलासिफोरनि बोसोनखौ बिथांमोनहा अरायसम लायो। दा बेखौ जों खुब मोजां मोनदों आरो इयुन समाव जोङो बिथांमोननो मोनसे गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय हिसाबै जोङो बोसोन होदों जाहाथे नैबे बर'आ गावनि मोन्थायखौ मोननाय जाय खाम जथा दामग्रा आगजु जोंनि बर'नि ट्रेडिसनेल दामजु बैफोरखौहाय जाहाथे बे गामिया माने जगार खालामनानै इयुन समाव सोलोंनानै बेखौ हारिमुआव दिन्थिफुङो आरो जोंनि गोमालांनो बावैसो जोङो बावलांनो नाजानाय जायखौ जोङो GI टेगआव सोसनना लानो हाबाय थरखा, गंगोना बैफोरखौ जोंनि नैबेफोर ओनसोलाव दामनायखौ नुवाखैमोन। दा जों बेखौ नैबे ओनसोलावबो दामनो एबा बाहायनो सोलोंदों, जेराव बर'निनो बियो मोनसे माने जिअग्राफिकेल इन्डिकेसनावहाय सोसनजाबाय। जों बेखौ फोथांना लाखिनांगोन। दा बेखौ जोङो खावलायदों बिथांमोननिसिम। आं आसा खालामो बिथांमोनहा थारैनो माने गनायना लागोन। गोदान बोसोर रंजालि बोसोराव जोंनि सारा बर' माहारिया माने गाज्रि बारहावा दाबारथों आरो जोंनि सारा बर' सुबुंफोरनि जे सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गेलेनाय बिथिङाव, बायदि बिथिंखौनो नैबे गोदान बोसोर 1431 गोदान बोसोरा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां बारहावा लाबोथों। फरायनाय, लिरनाय, गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय मोनफ्रोमबो बिथिङाव नैबे बोसोरा जाहाथे बिथांमोनखौ दावगासारनो हायो बा देरहासार खालामनो हायो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम आं खावलायगोन। आरो बे गोदान बोसोराव रायजो राजाफ्रा माने लोङै जायै माने दाथाथों, गोदान मुगाजों खाब जानानै गुबुनफोरजों समान आगान सुरफानो जाहाथे हायो आं बेखौ खावलायदों। माने गाज्रि हुदा, गाज्रि आखुफोरखौ सोलायनानै गोदान आखु, गोदान निति नियम, गोदान आदर्श, गोदान मिजिं लानानै जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बे माने थासारिजों गोरोबनानै सोलिलांनो हायो आं बेखौनो रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायहरो।